जोङो हिनजावफोर थिकादार जोङो बुहुद जोङो बिदिनो थिका मावदोंमोन आरो बिनि बे परिबर्तनाव जोंबो बेबायदि सोलायनानै जोंनि बे पुरुना बिलफोरखौ जोङो मोनगोन होननानै जोङो आसा थिदोंमोन नाथाय जोंनो दिनैसिम बियो थाइसेबो जोंनो बिल होआसै। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा थांनाय इउपिपिएल सरकार थानाय समावहाय जायफ्रा थिका मावदोंमोन आरो बे थिका मावनायनि रां फैसाखौ मोननो हायासै होननानै दिनै जोंनि माखासे बर' बिमाफ्रा बुंदों बा बर' आइजोफ्रा बुंदों। रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंबानो जाबाय जायफोरा थिका मावदोंमोन इउपिपिएल सरकार थानाय समाव बिथांमोना माखासेया रां फैसा मोननो हायैखौ लानानै दिनै खेंफोरथि बाथ्रा होदोंमोन जोंनि बर' बिमाफ्रा बा थामहिनबा बर' महिलाफ्रा। लोगोसे सासे बर' हौवाया बा बर' रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै मा बुंदोंमोन आरो इउपिपिएलनि हेंथायै मा बुंदोंमोन आरो प्रमद बर' सारा जे मोननै बियाबाव गेलेदों आरो बे मोननै बियाबाव गेलेनायनि बिसय मा बाथ्रा बुंखो खाम्फा बरग'हाइ सारनि बागै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायलांदो। बेयावहाय जोङो नुनो मोनदों बेयावहाय जोङो जोंनि बे भैरबकुन्द हमस्टियावहाय जेसेबां मानसि दङ गासैबो बेयावनो जोङो भुटखौ होगोन आरो बिदिनो जोङो हाग्रामा सारानो देरहानाया रोखा आरो नै जोङो बे आइजोफोरा बेयावहाय जोङो मानो खौसेथि जादों सिगाङावहाय जोंखौ प्रमद बर' सारा बेबायदि परिबर्तन लाबोगोन आरो न'खर न'खर साख्रि होगोन आरो बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिदि 75,000 बिदि होगोन होननानै बियो बुंनायमोन नाथाय दिनै बियो मोनसेबो बियो जाफुंहोनो हायासै आरो बेबायदि मोनसेबो बिनि खामानिफ्रा जाफुङासै आरो जोङो हिनजावफोर थिकादार जोङो बुहुद जोङो बिदिनो थिका मावदोंमोन आरो बिनि बे परिबर्तनाव जोंबो बेबायदि सोलायनानै जोंनि बे पुरुना बिलफोरखौ जोङो मोनगोन होननानै जोङो आसा थिदोंमोन नाथाय जोंनो दिनैसिम बियो थाइसेबो जोंनो बिल होआसै होमबा जोङो बेबायदि सरकारखौ जोंनो मानो नांगौ आरो जोङो बिखौ फोथायदोंमोन बिदिनो न'खर न'खर साख्रि होगोन होननायखाय आरो दायो जोङो नुनो मोनदों सासेल' आइजो बियो बेबायदि थिकादार जानानै बे सासेहाल' उदै दोङो नामा बे सासेहाल' बेबायदि बिलफोरखौ हाजार हाजार कौटि बियो लादों बेहाल' बेबायदि न'खर फरेल दोङो नामा जोंहाबो दोङो दिनै जोङो बेबायदि बिलफोरखौ मोनगोन होननानै जोङो आसा थिदोंमोन आरो जोंनि फिसाफोरा बेबायदि खाबु मोनगोन होननानै सोलायनाय थौखौ जोंबो मोजां मोनदोंमोन खिन्थु दिनैनि दिनाव जों नुबाय आरो बे सरकारखौ जोंनो मालाबाबो जोंनो नांला आरो जोंहा दिनै बे आमजुलियावहाय दिनै जोंहा हाग्रामा सार फैदों हाजार हाजार मानसि फैदों जोङो बे बिपिएल सरकारखौनो देरहाहोनो थाखाय आरो जों बयबो बेखौनो जोङो देरहागोन हाग्रामा सरकारखौनो जोङो सरकार लाबोफिनगोन बिदिनो जोङो खोनानो मोनदों सासेल' थिकादार जौगानानै दङ जोङो बिखौ जोङो मोजां मोनाखै जोंहाबो न'खर फरेल दोङो जोंहाबो बेबायदि मोननांगौ जोंहाबो पावार दोङोमोन जोंनि थाखा फैसा बेबायदि जोङो मालायनिफ्राय सुद लानानै बा बबेबानिफ्राय जोङो गथायनानै जोङो खामानिफोरखौ मावदोंमोन नाथाय जोङो मोनसेबो बिल मोनासै बेबायदि आरो खाम्फा बरग'हारिया मोननैयावबो जेननायसै बेस्रा ओमफ्राय फेरेंगा बसुमतारियाबो मोननै समस्यायाव जेननायसै ओरैबायदि दुखुनांथाव जेननायसै बिसोरो एकदमबारे बबेबा केन्द्रआवहाय बिसोर गांब्रै गाहामल'खा बबेबा 10 खान बबेबा 100 खान 100 मथामथि 200 हाइस बिनि थाखायनो आङो बिसेसकै आङो बिराद दुखु मोननानै गावखौनो गाव माबोरै बेबायदि अबस्था खालामना लाखो बिराद फैसा गारदोंमोन हाजार हाजार फैसा गारदों जोंना प्रमद सारालाय प्रमद साराथ' कख्लाबारियावबो जेनो दतमायावबो जेनो बियो कख्लाबारि ना गयबारियावबो रोखाखायबो जेननाया बेनो जोबोर दुखुनांथाव खौराङा बिसेसकै सासे सिपमा बेबायदि मोननै समस्यायावबो जेननाया दुखुनांथावा बेनिफ्राय देरसिन पलिटिकेलावहाय दुखुनांथावसिन जेबो गैया ओरैबायदि आङो गावखौनो गाव सासे जाथिनि सार्थआवहाय आङो दुखु मोननाया बे प्रमद सारनि मोननै समस्यायावबो जेननायखौ आं दुखु मोनसिनदों ओमफ्राय मोनसेया एसे इनिफ्राय खमसिन दुखु मोननाया फेरेंगा सारा जि फैसा गारदोंमोन निसिमायाव हाबाब बुहुद खरल गारदों बियो सोरनिबा न'खरफ्राव 5,000 10,000 सोरनावबा 3 लाख 4 लाख 10 लाख 15 लाख बेबायदि दोनहैनायखौ जोङो मिथिदों नुदोंबो ओरैबायदि लैजा दं दा आंनि साननायावहाय सार फेरेंगाया दल' थानांगौसोमोन जिखिनि दंखायोमोन सम्पतिफ्रा बेफोरावहाय दल' थानांगौसोमोन बियो होमब्ला गोबां इउपिपिएलनि मानसिफ्राबो बिपिएफआव प्लास जागौमोन जोंनिया ओरैनोब्लाबो हारसिङै सरकार दाखांब्लाबो गोबां देरहागौमोन
जाहाथे गुबुन बै माखासे बाहेरानि मानसिफ्रा जे बिपिएफनि भटफोरखौ भट होनायफोरखौ नुनानैहाय बिसोरो जाहाथे जोंनि मा होनो एमएलए इलेक्सन दंना बेवहाय केबिनेट मिनिस्टारफोरखौ मोजां मोजां मोननाय बायदि पास जाहैनाय बायदि आं बेखौ सानदोंमोन आरोखि ओमफ्राय आरो मोनसे दुखुनांथाव बेनोबाव जे खामफ्रा बरगयारि सारा अनसुला सासे अनसुला बियो खिन्थु बबे पार्टियाव गब्र'खो आयै हाबाब बियो दैखरनि एम्फौ जानानै थानांसिगोन सासे बियो एकदमबारे दावहारुमोनबो बे समाव एकदमबारे डिपुटि चिफबो लादोंमोन बियो फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएमबो लादोंमोन ओमफ्राय दा बेखौहाय दा जोंनि पार्टियाथ' बेखौ एक्सेप्ट खालामखा गावनो बिराद जोंखौहाय दुखु होना गालांदों बिनि थाखाय बेखौबो आं बिराद दुखु मोननायजोंहाय आं दिनैहाय बे मेसेजखौ होनाय जाबाय आरो बिनिख्रुइ दुखुनांथावसिन आरो गैला दुखुनांथाव जों पलिटिकेल होननायावहाय बिनिफ्राय दुखुनांथाव गैला जेबो गैखाला हिस्ट्रियावनो गैयामोन मोननै माबा मा होनो समस्थियावहाय गावखौहाय केन्डिडेट बहायनानै जेननाय दिनैसिम खोनाफेराखैमोन आं बिमा जोनोम होनानैहाय साथाम मानसिया मोननै समस्थियावहाय साथाम मानसिया मोननैयाव जेनजोबगोन बियो रोखा बिसोरो देरहाखानाय नङा बिसोर देरहाया सासे बिजाथिया मोजांमोन खामफा बरगयारिया खिन्थु बे बिपिएफखौ जोगारनानै थांबाय बिपिएफनि मानसिया दा बेनो भटखौ होखा रावबो बियो बिपिएफआव थानाय समाव अनखावरिमोनबो ओमफ्राय दा इउपिएफआव थोरखोम सरखारखाय अननो हायाखिसै बिनि थाखाय बिनि सावगारियावहाय भटआ गोग्लैयाखिसै आरो बिनि थाखाय बे जेनगोन अब्ला मानो गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय नङा होनब्ला दिनै जोंनि बर' बिमाफ्रा बा बर' आइजोफ्रा दिनै गावसोरनि जे मावनानै मोननो गोनांमोन बेफोरखौ मोननो हायैयाव दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै इउपिपिएलनि हेंथायै मा बुंदोंमोन स' नोंथांमोना बुजिजोब्बाय थारैनो इउपिपिएलआ जे सरकाराव थासेयावबो बिथांमोननि जे मावनाय थिखा खामानि मावनाय आरो मोननो गोनां रांफोरखौ होजोबमारनो हायासै नामा दिनैथ' इउपिपिएल सरकारा बायनानै थांबाय नङा होनब्ला दा बैफोर रांखौहाय बिथांमोना मोननो हामारासै नामा स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टआनो सबसे बेसेन गोसासिन जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब